ग्रास खाबारि जायो फाग्लासो ड्रागनलै ड्रागन हो गोथाव आं जाथ'वाखैना बेखौ ओमफ्राय नैबे बै बेसेबां बे 500 ग्राम आधा केजि ना होनबा एसे हेरफेर नालाय ओरै लादोब्रा ओरै लानाय र' थिखोथ' 400 जाद्राय नङाना 400नि लेस देन 400 ग्राम्स दे जाबाय दे बास जों जानोसै बारा गोबाव माबाय थाला बरियालै नै थिखानाय जानोसै गाइस फन खालामबानो जाबाय सोरबाफोर जानोबा फ्रि अफ कर्स बरिया माथो दा लुबै दे बुनायासो जागौमोन नामाथाय रेस्टिपा दे जाबायना गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल